थाल फिथाइनि मालपुआ यामी टेस्टी ओमफ्राय दिनैसिम खनसेबो जाफेराखै Amazing! So थाल फिथाइ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावबाय दिनै आङो खालामनो नागिरदों थाल फिथाइनि मालपुआ माइब्राजों बियो आंनि फार्स्ट एभार थाल रेसिपि जागोन आं जाफेराखैबो खनसेबो दिनैहाय फार्स्ट टाइम बेखौ जानायनो नागिरदों सासे मुस्लिम आब'आ बेखौ होफैदोंमोन दा बेखौनो ट्राइ खालामनानै जानायनो नागिरदों बेयावहाय आं मैदा बाहायनाय नङा बेयाव बाहायगोन माइब्रा बिदिब्ला बेखौ खालामनानै लाग्रोनोसै अच्छा माबोरै थोजिरोबा Exactly बोरै जिरोथाय जिरनो रोङा फिथाइखौनो बेखौ जिरनायनि माबाफोर ट्रिक दंमोन ना गैयामोनथाय आं मिन्थिला आङो बारा मोजां जिरनो रोङासै First time. Thank you. बियो थाल लानानै मोनथाम पार्टआव बोखावजायो मोनसे मोननै मोनथाम बोरैबा गोदै मोनामो माथो जेबो बिदै आंगौआ बिदै गवाथ' इयो दै नांगौ खोमा जेबोआनो गवा नै बेनिफ्राय एक्सट्रा जेबो गावनि निजा बिदै गैया नै गोरानसो बेयो दै एसे होनानै लाग्रोनोसै टिफिनाव बेनिफ्राय बेखौ दैयाव सोमनोसै मोनबावनांगौमोन ना मामोनथाय जिखुनु ना बिदिनो खालामखायो आं मिन्थिला जिखुनु बेबायदिनो बानायनायसै दै होनानैसो माबानांबाय बेखौ बरननांबाय आरो बे सिङाव दानखौबा मा मोनगोनथाय मिन्थिला बिदि मोनथाम जादों सोलावदो बिनानावखौ अननाया दै लायलायनानै होफैबावबाय बिदां
सिजों सरनांगोन सानदोंमोन आं ओमफ्राय आंना नै स्ट्रेनार सानिजोंनो मोजां जाखाबाय थालनिफ्राय बख'नाय बिदैयाव माइब्रानि अन होगोन सिनिबो होगोन आंनिया मालपुवानि बेटारा रेडि जाबाय नै सदा एसे होनानै लागोन गुरै जानायनि मिक्सड होनाय लोगो लोगो बिदिसो जायोनो मालपुवाथ' जानाय नंला बियो जायासैनो मालपुवाथ' जायासै मिथिया मानो बेबायदि जाखो सेपबो आलदा महरबो आलदा जाबाय थालनि मालपुवा रेसिपि रं जाबाय खोमा आंनिया बानायनाया ना आं रोङासै ना मा जाखो बुंनो रोंला मारैबा एसे खाथो खाथो बेबायदिसो मोनदों आङो थालनि मालपुवा रेसिपियाथ' फेल जाहैबाय आं फिथाइखौ मोननाय लोगो लोगो बिराद एक्साइटेड जादोंमोन माला मोनगोन माला मोनजागोन बेबायदि इउटुबाव भिडिअ नायलायदोंमोन आरो माबोरै बोरै बानायो थाल रेसिपिखौ आंनि मेहनता ओरैनो बेस्ट जाबाय मिन्थिबाय थालनि टेस्टआ माबायदि मालपुवाथ' जायासै नै बेबायदि एवजोब्बाय आङो होमब्लाबो